मोनदांथिया मा खालामनो नागिरलायखो दोनैयो ना बेखौ नोंथांमोना मानो खादों सानबाय दं नङासै सोरबाबा सानदों बिबार बावनो सोरबाबा सानदों गेलेनो सोरबाबा सानदों देलायनो किन्तु बियो बेबायदि जेबो नङा बियो आंनि थाखाय मोनसे मेडिसिन रुपसो ओमफ्राय बेखौ आङो मा खालामगोन खिन्थालांबाय दङ नोंथांमोनाबो जुदि फल' खालामगोन बेबायदि प्रब्लेमनिफ्राय निस्सय नोंथाङा बारग'नो हागोन आरो बेखौ आं खालामबाय थाखायो जेब्लानोखि आंना खानाया एसे बारा गयो नङा होमबा जोंना सम सम बिदि गनाय माबा थाखायो नङा होमबा मालाबा समाव गोलोमनायजों मालाबा समाव अखा सिनानै बेफोरबायदि जाबाथाय जोंना खानाया गखायो नङा होमबा ओमफ्राय बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय बोरै बारग'नो हायो होमब्ला जोङो जेबो बाहेरा मेडिसिन इउज खालामालासिनो दामि दामि सेम्पु इउज खालामालासिनो आरोना नैबे बिबारखौ नोंथाङा बानोल' नाङा खाबाय जबा बिबार बियो बे बिबारखौ खाखांनानै नोंथाङा मोजां बयल खालामखांनानै उनावहाय नोंथाङा बेखौ खर' लोबखांबा एसे फोनबाय थादो आरो थाव बायदि मोजां बयल खालामनानै सरनानै बथलाव सोना दोन उनाव फोनबाय था नोंथांनि खानायाव थाब लावगोन नोंगौ एसे गोब्रा जायो गोब्रा जाबाबो नोंथाङा एसे मा होनो बेखौ स्ट्रेटनि ना मा होनो बा सिराम बेफोरखौ नोंथाङा इउज खालामनो हागोन ओमफ्राय खानाया थाब लावगोन रोजा रज'गोन आंना दिनैयो बिराद खानाय गदों बेनिखायनो आङो बेखौ खालामनानै खालायबाय आरो लोगोसे आं नोंथांमोनखौबो बे खोथाखौ शेयार खालामनानै बे भिडिअखौ बानायबाय आरोना ओमफ्राय नै आङो दाखालिबो फोनदों आरोना ओमफ्राय दा आंना एसे गगाबाय खानाया ओमफ्राय आरो फोनबावनो होननानै आरो भिडिअबो बानायनानै बिबारखौ खाबाय आङो थेवबाबो आं बेखौ गारला दा नोंथांमोननो खोथिलांसै आङो माबा मोनसे मेडिसिन खालामनानै दोनदों आरोना ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दै होबाय आङो खाथ्थारनांगौ आरोना दै होखांनानै बे बिबारखौ होनोसै बेवहाय बास सब थारा सारा आरोना एखौ इउज खालामनांगोन गासैबो मेडिसिन जायो जिहेतु नायलांबाय था बेनि उनाव दाना इयो लरहायबाय दा नै खांनोसै फुरा गोदौबाय गोदौथारनोसै आरोना एकदमबारे रोसिखौ बहनजोबनोसै आरो नाय कालारा माबायदि जादों नोंथांमोना नुदोंना स' बेफोरबायदिनिफ्रायनो मेडिसिन बानायो आरो आयुर्वेदिकफोरा खानायनि थाखाय स' बेखौ जोङो न'आव खालामनायानो गाहाम नङा होमबा न'आव खालामनाया जेसे हायो मोजांसिन जायो अरिजिनेल जायो अर्गेनिक जायो नङा होमबा ओंखायनो जोङो न'आव खालामनानै बेखौ इउज खालामनांगौ जोङो नायबाल' जाया खुगाजों बुंबाल' जाया खालामथारनांगौ बानायखौ दोनथ'नानै मानो होनबा निजिनिनो देहा जोथोन लाखानाया गासिनाबो दायित्व दंखायो जाबाय दानिया आंखौ खांनोसै दे स्टप खालाम एबार आं इयाव सरनोसै नुदोंना हायोबा ओरै नाग्लिदो आदै नाग्लिनाय खोथा लाबोहां जाबाय लाखिदो आङो सोना दोनजोबनोसै आरोना इदि ज'नो बेखौ आं फोननोसै बार दे लाखिदो आं खर' लोबखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय दानिया आं बेखौ फोननोसै फोननायाबो ओरैथार मोजां आरोना बिदि फिस्ला जायो एसे जाबाय दे अरिजिनेल मेडिसिन दा फोनदों आरोना आङो सेम्पुनि गोनांथि गैया मेडिसिननि गोनांथि गैया जालायनायनि गोनांथि गैया बानाङाल' आरोना रिजाल्टखौ खोन्थागोन आङो आवगोल बोरै गदोंमोन बेखौबो आं भिडिअ खालामना दोनदों नोंथांमोननो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना जुदि भिडिअ नलेजेबोल शेयार खालामना होबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि साय मोजांसिन मिथिबावो होमबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय अब्ला आं हयथ' नोंथांनिफ्राय आरो माबा मोनसे मिथिनो हागोन नङा होमबा दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय